उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोलोनि माखासे बारग' इएम एमसिएलए आरो एमएलएफोरखौ कक्लाबारि बियाबाव थाद'नाय गैयै थांनानै रायजो राजाफोराव गावनि दोलोनि बिजाथिखौ देरहासार खालामनो थाखाय बहत बिहैबाय थानायखौ नुनो मोनगासिनो दं। 15 बोसोर बिथाङा बिटिसिखौ गावनि आखाइजोंनो बानायदों। एकदाबो गावनो खालामदों हाग्रामा महिलारि। दिनैबो कक्लाबारि बियाबनि खारहाना गामियाव बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ आगान हैदों। गोबाव समनि उनाव रायजो राजाफोरखौ सुखु दुखुनि खौरां लाफैदों बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ। आन्दोलन खालामनाय समाव जों माबायदि थानाङामोन आं दा होनो बै आन्दोलन समाव माबायदि अबस्थामोन जोंनि अबस्थाया। लोगोसे कक्लाबारि बियाबनि खारहाना गामिनि रायजोफोरजों गोबाव समनि उनाव सावरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोननायखौ फोरमायदों बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ। गोबाव सम मन्त्रि जाना थानाय समाव आंखौ बिथांमोना खाथियाव नायनो लुबैब्लाबो नुवाखैमोन, खालि टिभिफोरावल'सो नुबाय थायोमोन होननानै फोरमायबावदों बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ। मोजां मोनदों जोंनि गामि मोनफ्रामावबो सादा सिदा रायजोखौ खाथियाव मोननानै आं जोबोद मोजां मोनदों आरो बिथांमोनहाबो माने आंखौ मोननानै बिराद खुसि जादों। फट' माबायावसो नुयोमोन, टिभियावसो नुयोमोन, दिनै एकदम जों साखात मोनबाय। बे खुसिजों बिथांमोनहाबो बिराद खुसि जादों। दा बे हिसाबै माने रिलेसना आरोबाव साबसिन जानोसै आरो बे गामिनि माने रायजो राजाजों। दा बेबायदि आंबो बिराद मोजां मोनदों जे रायजो राजाया माने आं फैनायखौ लानानै बिराद खुसि जादों। सासे बर' मन्त्रिमोन, माने खामानि मावबोनाय सासे आइजोमोन, बर'नि मोनसे सासे नेरसोनमोन। बे हिसाबै बिथांमोनाबो मोजां मोनदों। जिखिजाया आं खुसि जादों। नोंथाङा बेवहाय रायजो राजाजों मा मा सावरायफैदों? सावरायनाया बेनो रियेल बाथ्राया मा जोंना रायजो राजा गोबाङानो मिथिया, बेफोर बाथ्राखौ मिथिया। जारिमिनखौ आं खोन्थादों बोरै जों आन्दोलन खालामा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव बोरै जोङो आरम्भ खालामा, बिनि उनाव उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंखौ गारनानै थैनानै थांबाय, बिनि उनाव सोर नेतृत्व होखो, बेफोर गासिबो बाथ्राखौ आं बिथांमोननो बुंफोरना होदों। जे आन्दोलना प्रेक्टिकेल आन्दोलना मा, ओरैनो साव रायजो राजाखौ लेंहरनानै फोथाराव जिरायनायानो आन्दोलन नङा, बे खालि ओरैनो सिम्बलिक दिन्थिनाय। खिन्थु जों प्रेक्टिकेल रायजो राजाखौ लानानै जे आन्दोलन खालामदों, रायजो राजानि जोंनि बोलोमोन बेफोरखौ आङो बुंदों। बिथांमोना माने मोजां मोनदों आरो। नोंथाङा कक्लाबारि समाजजों आगोल मन्त्रि जानाय समाव फैयामोन? कक्लाबारियावथ' ओरैनो माने सकफ्राव फैयो, अफिसाव फैयो। गामि ओनसोलाव जुदि दरखार जायोबा जेनेबा बहाबा पिएचसि दङ, बे पिएचसिखौ बानायदों, लामा होदों आङो। सापागुरि समस्तिनि आन्दाराव लामा सामा सेंसन खालामना हरदों, बबेबा जाम्फैखौ सेंसन खालामना हरदों। बे हिसाबै बै जायगाफ्राव आं फैदों आरोखि। बसुमतारीखौ रायजो राजाफ्रा बिराद मोजां मोनो, फोथायनाय दं बिथांनि सायाव। बिथाङा माने सिदा सादा सासे सुबुं। बे हिसाबै माने सिगांनिफ्रायनो जोंनि दलनिफ्रायबो बिथांखौ लुबैखादोंमोन। खिन्थु राजनितिक हाल साला बे समाव एसे आलादामोन। बे हिसाबै बयखौबो खुसि खालामनो आरो बयबो अर्गेनाइजेसनखौ नायनानै माने माबाखौ केन्डिडेटखौ सोलायनो गोनां जादों आरोखि। आरो आंनि रिपर्टआबो बेनोखामोन। बे समाव समफोर बसुमतारी देरहागोन? आंहा दा माने सरकारि दोलोआ मा खालामो, जुदि कारापसन खालामोब्ला, कारापसन बेआइनि भाबै जुदि खामानि मावोबा होमबा आलादा जानो हागौ। खिन्थु प्रेक्टिकेल इलेक्सनखौ इलेक्सन बायदि जुदि हगार हरोबा जों देरहागोन आरोखि। दा बिनि थाखायनो नोंथांमोना साग्रिद जानांगोन। नोंथांमोननि गेजेरजों जोङो रायजो राजानिसिम जोंनि माबाफोरखौ सैथो बाथ्राफोरखौ नोंथांमोना होनांगौ आरोखि। आं खावलायबाय नोंथांमोनखौ।